नोंजों आंजों गोरोबलानो रायजोनि मोजां। बानायबाय थानाय नुनाया जाहैबाय हाबा होग्रा जायगा आरो लोगोसे भक्तफ्रा हानायसेबां गुफुर गाननानै बाहागो लायोब्ला मोजां। हान्था मेलानि राहा बासजों फैनायफ्रा आइएसबिटिनि खोला फैब्लानो जुथुमासालिखौ मोनगोन। ट्रेनजों फैनायफ्रा कामाख्या एबा पल्टन बाजार ट्रेन स्टेशनाव ओंखारनानै आइएसबिटिनि खोला फैब्लानो जुथुमासालिखौ मोनगोन। फैगौ गोथार जुलि सोरबाफोर गुवाहाटी बाथौफुरिनि लांगोनायाव बिना फैसायै सोरबाफोर जुलि जानो गोसो दङब्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सानथामनि हाबाफारि बे समाव गोथार जुलि सोरबाफोर लानो गोसो दङब्ला लाफैनो हागोन। नैबे बानायबाय थानाय साहित्य सभानि लांगोनायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै फैदों। बे समाव सोरबाफोर गोसो गोथारै गोथार जुलि लानो गोसो दङब्ला जाफैनो हागोन। खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मा गुवाहाटी बाथौफुरि गोजौ फरायसालिनि लांगोनाजों हाबनाय मेन गेट बानायगासिनो दं। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय खुंगा 49थि बोसोरारि जथुम्मा आगु सनाथि मायथाइ फोरबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद लोगोसे 24थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 22थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद अक्ट' 21, 22 आरो 23 जानुवारि 2026 रबिबार, समबार आरो मंगलबार थावनि बाथौफुरि बर' जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथार भबानन्द बर' फर्ट गुवाहाटी 35 आसाम। बारा दिन गैला नै बिनि थाखायनो हरनि साननि लुगासिनो आरो नै जायगायाव बिराद मोजांखा बेरायनो नै बै
बुरि बयहाबो दङ इसोर सिबिनायनि गासै मोनफा गेदेर उन्दै रावखौबो नेवसिनाय गैया सैथ' सना